मारै खालामनो हायो नोंसोरो बेबायदि बे बुंस'नो हाया। लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो। दायो आं नोंथांमोननो माने मस्ट इम्परटेन्ट मोनसे टपिक लानानै फैदों आरोना। थ' बेनो जाहैबाय जोंहा दायो सोलिगासिनो दं आरोना जोंनि बर' हारिनि सासे एक्ट्रेस बिथां जेनिफार दैमारिखौ माने जिबायदि AI नि हेफाजाबजों माने मोजां फट'खौनो माने माबायदि निउट खालामनानै माने भाइरेल खालामनानै होदों आरोना। थ' बियो जोंनि थाखाय बिराद दुखुनि बाथ्रा, बिराद लासिंसिंनि बाथ्रा आरोना जों बर' हारिनि गेजेराव। थ' बेफोरबायदि मानो जाबाय थायो जोंनि गेजेराव? थ' जोंनि मानसिफ्रा मानो बेफोरबायदि खालामो? जोंनि मानसिफ्रा मानो बेफोरबायदि खामानियाव गोसो होबाय थायो फालाय? मा दायनि थाखाय जोंनि सासे मुंदांखा लासै लासै सेलिब्रिटि जाबोहांदों सावथुन मुलुगाव थानानै दिनै सावथुननि गेजेरजों बर' हारिमुखौ जौगाहोबोदों, बर' हारिखौ माने सिनायथि होबोगासिनो दं आरोना। थ' बिनिखायनो जों बुंनांगोन जे बिथांमोना जोंनि बर' हारिनि साफा साफा सुबुं सम्पद, बिराद बेसेन गोसा जों साननो थाङोब्ला। दिनै बेफोरबायदि मानसिखौहाय माबोरै माबा मोनसे एपनि गेजेरजों बेफोरबायदि मोजां फट'खौ निउट खालामनानै माने भाइरेल खालामलाबायनाय, लासिंसिं खालामलाबायनाय, थ' बियो बिराद दुखुनांथाव जोंनि थाखाय आरोना। थ' बेफोरबायदि मावनो नाङाब्रा, बेफोरबायदि मावनो नाङा, बेफोरबायदि खालामनो नाङा। दुखु मोनोना, गोबां दुखु मोनगोन। नोंखौ सोरबा खालामोबाथ' नोंथ' दुखु मोनगोन ना। थ' दिनै जोंनि बर' हारिनि सासे एक्ट्रेस जाखांफुनाय, दिनै बिथांखौ आवगायलांनो होनो नांगौ। बड' मुभिनिफ्राय आपग्रेड जानानै प्रम'सन जानानै हिन्दी मुभिसिमहालागै, बलिउडसिमहालागै थांनो हानाय, दैथायहरनो हानाय जों खालामनांगौसो। दिनै सा ससेयावनो सोरखौबा माने लासिंसिं खालामनानै होनाय, सोरनिबा केरियारखौ बरबाद खालामनानै होनो नागिरनाय, थ' बेफोरबायदिया जोंनि गेजेराव जाबाय थायो आरोना। बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि बर' हारिया बेफोरबायदिबा दावगानाय नङा, जोंनि बर' हारिया माने गोदोलांबायसो थागोन। थ' बिनानाव जेनिफारा माबायदि दुखुनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायदों, नोंथांमोना नायलांलाय। नोंथांमोननिसिम आं बे भिडिअखौ लाबोनो गोनांथि जाबाय क्लेरिफिकेसननि थाखाय। मानो होनबा माखासे मेलेम गैयै मानसिफोरनि थाखाय आं बे भिडिअखौ बनायनो गोनां जादों। जाय मानसिया माने आं गावगायनि दुनियाव बेस्थ'मोन, सिरिहै आरामहै जिरायनानै दंमोन, बे मानसिखौहाय माने आरोबाव मेन्टेलि टर्चार खालामदों। माने बे आंनि फार्स्ट टाइम नङा, बहुद बार जाबाय आंखौ बेबायदि मानसिफोरा खालामनाया। माने सागे आं बा हिन्जाव माहारिया गावगायखौनो एक्सप्लेन खालामै खालामै थैलांसिगोन खोमा। क्लेरिफिकेसन भिडिअ बनाय माने थैलांसिगोन खोमा। मानो होनबा रावबो बुजिया गावगायनि लुगैनाय, सोरबा मानसिया गावगायनि लुगैनाय बा गावगायनि नायनो लुगैनाय, बा माखासे लेथ्रा खर'नि मानसिया मालायखौ बेबायदि भिडिअ बनायो बा फट'स बनायो गाज्रि गाज्रि, ओमफ्राय आपल'ड होयो, नाम खाराब खालामना मायो। आं मिथिया दिनैसिम आं सोरखौ मा गाज्रि माबा खालामदों, मा दुश्मनी दं आंहा मानसिफोरा जे आंखौ एसेबां बिदि खालामो। आं दायो मेंबाय, मेन्टेलि आं मेंबाय। मा होननो, आंनिया जेबो राव गैला। आंनि माया टर्च फ्लास लाइट फोजोंदों, ओमफ्राय आंनि बिफं, असे बिफङा फंबाया फट' खेबदोंमोन। जाय आङो बेनोमोन फट'आ 19 मार्चआव लानाया, जाया आगै आरो माया खेबदोंमोन। बे फट'खौनो लानानै दायो निउड फट' बनायदों आरोना, एडिट खालामदों। जेराव आं गस्ला गाननानै दं, गस्ला गैयै बायदि। माखासे मानसिफोराथ' सिनायनाय नङा बे फेक ना रियेल। आं बेखौथ' बुंला नोंसोरा बिमा दंना गैया, बिनानाव दंना गैया, माबा दंना गैया। नोंसोरो सागे बिमा बिनानाव बयखौबो नों एखे नोजोरजोंनो नायो। बेयाव नोंसोरखौ बुंनानै थांनानै जेबो लाब गैला। नाथाय मारै खालामनो हायो नोंसोरो बेबायदि? बेल'सो आंना पइन्टआ दायो। माने सोरबा मानसिया सागे डिप्रेसनाव दङ बा माबा मोनसे प्रब्लेमाव दङ। बयबो मानसिहा सिम्पोल लाइफ बा पारफेक्ट लाइफ थाया। बयहाबो मोनसे नङा मोनसे दुखु थायो बा माबा मोनसे थायो। जाय मानसिया बेटेल फाइट खालामबाय थादों सिंनिफ्राय, जाय मानसिया नुवा, नुस' हाया, मोनथिया, बहुत खुरां थायो। लाइक न'खराव मा सोलिदों बा बाहेराव मा सोलिदों, सोरहा मा जादों, नोंसोर जेबो मोनथिया। ओमफ्राय बिसोर मानसिखौनो नोंसोरो पक खालामबाय थाबोला, मेन्टेलि टर्चार खालामबाय थाबोला, बे मानसिया मा स्टेप लागोन, मा जागोन, बेफोरखौ नोंसोरो एसेबो सानोना साना? ना नोंसोरनि थाखाय मालायनि जिउआ जिउआनो नङा? जों गावगायनिनो बर' कालचारनिनो मानिनो नाम लाखिनो थाखाय, मानो थाखाय खामानि मावगासिनो दं। थ' एसेबां गाज्रि खालामनो नाङा, एसेबां गाज्रि नायनो बानो दरखार गैया। मानो होनबा आं नोंखौ सिनाया,
जानो हागौ नों आंखौ सिनायदों बा मादों बाट होनबाबो मानसिखौ बिदि खालामनाङा आं गावगायानो माने बुंनोनो लाजिदों आरोना माबायदि बिदि खालामनो हायो नोंसोरो सोरबाफोर जेनेबा दायो नै आं बाहाय सिगाङाव मोनखांबाय माबाय होननानै आं दायो एसे स्ट्रंआव दं जुदि आंनि जायगायाव सोरबा बेलेग मोनबा दस्रा हिनजावसा मोनबा मा खालामगौमोन बे आरो सोरबा जुदि न'आव बुंनोनो हायामोनबाला जे आंखौ मा बा बाबा आंखौ बिदि बिदि खालामदों होननानै जुदि बुंनोनो हाया शेयारखौनो खालामनो हाया बेबायदि सिटुवेसन जाना दङमोनबा आरो बिसोर मानसिफोरा बाहेरनिफ्राय खोनाना फैनानै सोरखौ गाज्रि माबा खालामगोन जोंखौसो खालामगोन दा नोंसोर फेक खालामदों मादों होननानैथ' रावबो हमनानै मोननाय नङा मिथिग्राफोरा मिथिसिगोन मिथियैफोरा मिथिला बुंस'नो हाया नुनायाव मानसिफोराथ' मोजांखौनो नुयो बयखौबो आं जुदि सोरखौबा नायो बेना लाइफआ इसिबां मोजां पारफेक्ट होननानै बयबो सानो आंनिखौबो बिदि साननो हागौ नाथाय गासैनाबो एखे नङा आलदा आलदा थायो आंबो ट्राइ खालामबाय थादों आंबो स्ट्रागल खालामबाय थादों आंनि लाइफखौ लानानै दिनै दं गाबोन गैया बेनोसै आरो थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जोबथारनायाव आं फिन खेबसे बुंबावगोन आरोना जोंहा बिनानाव जेनिफार जोंनि बर' हारिनिनो सासे बेस्ट सासे टेलेन्टेड बेस्ट एक्ट्रिस माने गोसोखौ लोरबां खालामनो गोनां दरखार गैया बेफोरबायदिखौ थाल लानो गोनां दरखार गैया बिनि थाखाय टेनसन जानांगौ लाजिनांगौनि खुनु दरखार गैया माने नङैया नङैखा बे फेकखा जों बेखौ बयबो मिथिखायो आरो जों रियेलिटिया मा जों बेखौ मिथिखायो बयबो मिथिखागोन बयबो बिनि सायाव भिडिअ बानायगोन क्लेरिफिकेसनखौ बयबो होगोन बेनिखायनो गोसोखौ डाउन खालामनो नाङा माने आवगायलांबाय था जोंनि बर' हारिखौ सिनायथि होलांबाय था बर' हारिखौ जौगाहोलांबाय था थ' बेनिखायनो जों बिथांनि गोसोखौ जोङो दाद खालामना होनांगोन बिथांखौ जोङो उत्सा बारायहोनांगोन आरोना बेनिखायनो नोंथांमोना बयबो जेनिफारनि मुङै नैबे भिडिअखौ मोनफा लाइक खालाम आरो भिडिअखौ शेयार खालाम आरोना आरो नोंथाङा जुदि बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम